खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। दिनै 18 एप्रिल 2026 थामहिनबा 4 बैसाग दान 1432 मायथाइनि सुनिबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि साना गोदै फिथाइ थायहोगोन। सावस्रियाव मेंग्लिखांनाय आरो उसुगुदु सोमजिखांगोन। लोगोआरिफोरजों रैरुब सोमोन्दो लाखिनाया गोनांथि। दावराव दावसि जाथायाव आगान होनाया मोजां नङा। बिफानि बोसोनजों फालांगियारि फारसे सिगांसिन जागोन। सोरखारि बिफानारिफोरा गोदान बिबान रुजुनांनो हागौ। जायखिजाया खामानि फारसे सांग्रांथि लाखिनाया मोजां। सोमोन्दोआव रागाखौ दबथायनायनि गोनांथि। खरसा फारसे नोजोर लाखिनाया मोजां। सावस्रि फारसे नोजोर लाखिनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो अनजिमाया जादों 2। वृषभ राशि। गोदान खामानि जागायजेननायनि थाखाय मोजां सान। खामानि थिलियाव गोदान जाथायफोरखौ मोगा-मोगि संग्रिनो गोनां जानो हागौ। गावबा गावनि केरियार फारसे सांग्रां थानाया मोजां। जानाय लोंनाय फारसे सांग्रांथि लाखिनायनि गोनांथि। सावस्रिया गोहोम गोग्लैनो हागौ। साननि खावसे समा मेहेरगोनां जानानै फैगोन। सोमोन्दोआव एना एनि सोमजिखांनो हागौ। धैर्यनि गोनांथि। देहा सोलेरखौ मेंग्लिनाय मोनखांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 2। मिथुन राशि। दिनै साना रंजाखांनायजों बारलांगोन। गोदान हान्थामेला आरो मुवा बेसाद मोननो हानायनि खाबु दं। समाजाव मान सन्मान बांगोन। मोजां मोनलायनायाव बेले बेजे सोमजिखांगोन। गुबुननि सायाव बांद्राय फोथायनाय लाखिनाया मोजां नङा। बिमा बिफाफोरा गथ' गथायनि सावस्रि फारसे जोथोनथिनि गोनांथि। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे रासिन नाजाथाबनाया मोजां। केरियार फारसे मोजां गाज्रि जेंना नुजाथिनो हागौ। खरसा फारसे नोजोर लाखिनायनि गोनांथि। जुलि जानायफोरनि थाखाय सोमोन्दोआ राफोद महर मोनखांगोन। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। गुबुनफोरनि हेफाजाब मोननो हागोन। मुलाम्फा मोननो थाखाय नाजाथाबनाया मोजां। गोसोआव सान्थि साग्लोबगोन। नखराव गोजोनै सम हगारहरनो हागोन। सुथुरफोरखौ दबथायनो हागोन। खरसा फारसे जोथोन लाखिनायनि गोनांथि। नखराव अनज्लायनाय बांगोन। देहायाव गगा मोननाय लोमजानाय सोमजिखांनो हागौ। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे नाजाथाबनायनि गोनांथि। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय खुसिया साग्लोबसारनो हागौ। फिसा फिसौ खामानि फारसे गोसो होनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 5। सिंह राशि। गोसोआव सोरजिथाय सान्थौजों बुंफबगोन। सोरबा गोजाम लोगोनि आगानजों गोसोआव रंजाखांनाय मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिनैनि साना गाबगोनां जानानै फैगोन। गथ' गथायनि मिजिंजों खुसि मोनखांगोन। थासारिया राफोद महर होगोन। केरियार फारसे जाफुंसार जागोन। रिलेशनशिपआव गोग्गो सोमोन्दो खाजागोन। सावस्रिया गोग्गोयै बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों सना गाब आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 1। कन्या राशि। सावस्रि फारसे नोजोर लाखिनाया मोजां। जिउनि लोगोजों एना एनि सोमजिखांनो हागौ। फैसा सोसननाय बिथिङाव हाखु दाखु खालामनाया मोजां नङा। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया गोनांथि। धोन सम्पथिनि बेलायाव जेंना नुजाथिनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय दिनैनि साना समानैनो बारलांगोन। नारसिनथाया बांनो हागौ। बिमा बिफानि सावस्रि फारसे जोथोननि गोनांथि। केरियार फारसे गोग्गो महर मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। तुला राशि।
सुथुरफोरा गेजेन जागोन। साननि खावसे समा रंजा खुसिजों बारलांगोन। धोरोमारि बिथिङाव दावबायहैनो हागौ। जिउनि लोगोनि सानथौजों सनमान बारायगोन, जायनि थाखाय सोमोन्दोआ गोरा जागोन। खामानि थिलियाव देरहासारनाय नुजाथिगोन। बहानिफ्रायबा हरखाबै देरहासारनाय मोननो हागौ। लोगोआरिफोरनि गोमोथाव अनथोब मोननो हागोन। बिमा बिफानि सावस्रि फारसे नोजोर लाखिनाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां आरो रोजा निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 8। वृश्चिक राशि। खरसा फारसे आखाइ हमथानाया गोनांथि। खामानि थिलियाव नारसिनथाय मोनखांनो हागौ। खुगाखौ हमथाना थानाया मोजां। गुबुनफोरनि थाखाय दुखु सहायनांनो हागौ। दावबायनाय समाव सांग्रां लाखिनाया मोजां। धोरोमारि आरो समाजारि खामानियाव खरसाया बांगोन। खामानि बांनायनि थाखाय मेंग्लिखांनाय मोनखांगोन। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। जिउनि लोगोजों मोजां सम बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों मेरुन आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 3। धनु राशि। खामानिया जाफुंसारगोन। थासारिया मुलाम्फा खालामगोन। मोजां खामानियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। जिउआव सनमान बारायगोन। जानाय लोंनाय फारसे जोथोन लाखिनाया गोनांथि। थाबथानानै थानाय खामानियाव जौगासारनाय मोनगोन। थासारियाव मोजां लाब मोननो हागोन। नखरनि जेंना जेंसि खास्रांगोन। सोमोन्दो गोदै महर मोनखांगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रांथिनि गोनांथि। समाजाव मान सनमान बांगोन। लोगोफोरजों रंजा बाजायै सम बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो अनजिमाया जादों 4। मकर राशि। गोसोआ धोरोमारि बिथिङाव जगोन। फुजा फाथालाव धोननि खरसाया बांगोन। लोगोआरिफोरनि हेफाजाबजों बेले बेजे खामानिफोरा जाफुंसारगोन। नखर संसाराव दावराव दावसि आरो हेंथा हेंसिनि थाखाय सांग्रांथि थानाया मोजां। खस्थ' खालामनायनि फिथाइया खम जानायनि थाखाय गोसोखौ असान्ति मोनखांनो हागौ। सावस्रिनि थाखाय मेडिटेसननि गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो अनजिमाया जादों 10। कुम्भ राशि। गोदान खामानि जागायजेननो खाबु मोनगोन। खम खस्थ'नि गेजेरजों गोदै फिथाइ थायहोनो हागोन। बरादा आबुङै हेफाजाब होगोन। जुलि जायैफोरनि थाखाय मोजां खौरां फैगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। रांखान्थियारि सोसननाय फारसे मुलाम्फा फैगोन। सोमोन्दोआ राफोद महर मोनखांगोन। सावस्रिखौ गोग्गो मोनखांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। जायखिजाया खामानि फारसे जाफुंसारनाय मोनगोन। गिदिरफोरनि बोसोन लानाया मोजां। फालांगियारिफोरा थाबथानाय फैसाखौ मोनफिनगोन। आय बांहोगोन। आय बारायगोन। समाजाव मान बारायगोन। नखराव रंजा बाजायै सम बारलांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ रंजाखांनाय मोनगोन। लोगोफोरजों सम बारहोलायनो हागोन। गोसोनि साननाय आबुं जागोन। केरियार फारसे मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे गोब्राबथि नाजाथाबनाया मोजां। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे नाजाथाबनाया गोनांथि। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों केसारिया आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 12। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ गोसो गोथारै जोबजासिम नायजोबलांबाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला भिडिअ'खौ हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय। आरो बेजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबाव।